SRB Creation. So दिनैनि भिडियोआ जाहैबाय JBL Bluetooth speaker बेखौ unboxing खालामगोन ओमफ्राय साउन्ड टेस्टनि थाखाय एक्सट्रा सेपारेट भिडियो बानायगोन भिडियोखौ बांद्राय गोलाव खालामाबासिनो unboxing थाखाय माबानायसै बे जाहैबाय फ्लिपकार्टनिफ्राय अर्डार हरदों आं लिंकखौ सिङाव होगोन भिडियोनि इन्टारेस्ट दंबा बायनो हागोन स' unboxing खालामसै बेखौ उनाव फरायसिगोन USB केबल चार्ज होनो थाखाय मेइनआ जाहैबाय बेयो गोबां सेफ्टियाव फैयो अन खालामनो थाखाय र' दिनैनि भिडियोआ बेखिनियानो आनबक्सिंनिमोन साउन्ड टेस्टनि थाखाय एक्सट्रा भिडियो खालामगोन भिडियोखौ मोजां मोनोब्ला कमेन्ट खालाम लाइक खालाम शेयार खालाम चेनेलाव गोदानबा